गसाइगावनि टिपकाय फानबारियाव मैदेरनि गाग्लोबनाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय टिपकाय फानबारि गामियाव थांनाय हरनि 9 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा गायदा नार्जारिनि नखरखौ गाज्रिथारैनो संहार खालामनानै गालाङो। गासै माइ माइरं लोगोसे नखरनि दंनायमानि गासैखौबो नस्थ' खालामनानै बाहायजायै थासारियाव गाग्लिनानै गालांदों मैदेरा। नखरनि सुबुङा सोरखारखौ खावलायदों दि जाहाथे गोबां नस्थ' जानाय मुवा बेसाद आरो जानो थानो थाखाय राहा खालामनानै होयो। खावलायदों मैदेरजों गाग्लोबजानाय नखरा। जादों हरनि समाव 9:30 समाव बयबो उन्दुबायमोन। न'आ आरो सानजाहा हाग्रा सेरावमोन। बे समाव गुज्रुम गाज्रुम एसे खोनाहैदोंमोन। आंबो हारसिं साहस जायाखिसै फैनो। आरो बे जाथाया जोंनि गामियाव जोंनि एरियायाव जाफेराखै नालाय। गामिया जोंनि टिपकाय फानबारि। दिनै आंहा न'आवहाय जेबो गैला गामसिं गारो। दिनै हरसे आंखौ डिस्टार्ब खालामबाय। माइ माइरं जालांजोब्बाय। फिसाफोर फरायनाय दंमोन सानै आंहा। लेखा थेखा सिलांजोब्बाय गासिबो अखाजों। इन्जुर गासिबो खालामना गालांजोब्बाय। आंहा रावबो गैया। आंना फिसाफ्रा गाबोन फरिखा दंमोन। दा लेखाफ्रा नस्थ' जाजोब्बाय। आं मा खालामबावनो? हरसे उन्दुनो मोनाखै आङो। ओरै खालाय खालामदों। माइबो साथाम दंमोन बेबो जालांजोब्बाय। आं दा मा खालामबावनो? आंना जेबो राहा गैला। आं जेरैबो आन्दायबाय। न' लुफिननो आंहा फैसा थाइसे गैया दा। थाखा थाइसे गैया। फिसा हौवा सानै दंमोन आंहा। बिसोरबो मावनो दांनो रोंजोबा। थाखाबो खामायजोबनो हाया बिसोरो। आंनि बुंनाया एसेनोसै। आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव एच.एस.एल.सि. आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला। 99577172276 97065045570 93657590885